बड' सावथुन मुलुगनि जि फेस्टिभेल खुंनो थामदोम खालामदों शंकरदेव कलाक्षेत्रआव बे जोबोरैनो आंनि थाखाय गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोदों आं बिथांमोननो। आसल खोथाया जादों मा शंकरदेव कलाक्षेत्र गुवाहाटी महानगरनि बे जोबोरैनो मुंदांखा मोनसे मन्थ्र बेयाव जे जोङो 6 बड' सिने आर्टिस्ट एवार्ड फेस्टिभेलखौ खुंनो आखायाव लादों बा दा खुंगासिनो दङ। बे खेत्रआव आं बुंनो थाङोब्ला थोंजोङै जे जों हुदुर गुवाहाटीनिफ्राय दिल्ली मुम्बाइ बायदिसिनायाव खालामनायनिख्रुइ जों जोंनि जायगायावनो खोब गाजा गोमजायै जुदि खालामनानै जों दिन्थिफुंनो हायोब्ला बे मुलुगावनो गासिबो साखि सारजोबगोन होननानै आं सानो। आरो फारसेथिंजाय नै दा जा प्रथम गिबियावनो जि खन्थाइ माबा मा होनदों मेथाइ रोजाबनाय कम्पिटिसन खालामगासिनो दङ। बेयाव आं सानो मा जिबिलाक रोजाबगिरिफ्रा खनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लादों बिथांमोना अन्तत नङाब्लाबो आगोलनिफ्रायनो थियारि जानानै फैखानो नांगौ आरो बधय बिसोरो थियारि जानानै फैखादोंबो। दा आं दोंनैसो मेथाइ रोजाबनायखौ खोनासंनानै फैबाय। बेयाव प्रथमावनो भेरगावनिफ्राय रोजाबदों। बे रोजाबनायाव बे गथ'आ प्रथम जिथुनिखि माबादों बेखौ आं गाज्रि मोनाखै, खोब मोजां माबाजों सारिगामाजों लांदों बियो। बे लांनायखौ आं गाज्रि मोनाखै। आरो जिथुनिखि माबानाय फक्स सं बायदि मोनसे रोजाबदों बेयाव एसे नांबावगौमोन, बेनि थाखाय एसे नांगौमोन। बेयाव किसुमान मेल'डि सुरजों लांनो नांगौमोन, किसुमान एसे राखें जालांबाय थादों। जेनो हक निस्सय इयुनाव बेफोर मोजां जालांगोन। जे दोनथ'वाखै सावथुनाव ओंखारनाया आंहा गोसो दं आरो आं ओंखारनोनो सानो, नाथाय मा खालामनो आंनि आथिं आखाइ गासैखौबो न'खरनि जि जेंना बे खाख्रबनानै दोननाय जादों। आरो जेलाव थानाय बायदि खाख्रबनानै दङ आं दा जोबथेसालियाव। मानो दुखु फोरमायनो गोनाङा नैबेनो जे प्रथमावनो 1919 आंनि बुरैया थारमाने आंनि बिसिया खोब गोसा बेमाराव गोग्लैदों। बे गोग्लैनानै दाबोनो बे नोरजिया भाबावनो दंबाय थायो। बिनि गेजेरावनो 2000 दहाय बुंनाया गोरोन्थि जादों, 2019 बे मायथाइयाव बुरैनि माबा जादों। नै दा बिनि गेजेरावनो नै दा हरखाबै दिनै बोसोरसेनि आगोलाव फिसाला गेदेरा जाय इनकाम सर्सनि बिगोमा हठात करिनो बे कर'ना इनजेकसन लानायनि उनाव मा जाखो मानसिया आखाइ आथिंनि जि रोदा बे रोदाया कमप्लिट डेमेज जाजोबनानै उनाव कबा आक्रमन खालामनानै दाख्लै आगष्टनि 8 तारिखआव रुंसारि जालांबाय। दा गतिके बेबो मोनसे जाहोन जाबाय। दा रावबो गैया, बिहामजो आं आरो बुरैल'। नैबे फारसेथिंजाय थायो आंनि फिसौलाफ्रा, आं बहाय थाया, दाथालफोराव थायो आङो। दा बेबायदिनो हरखाबै थैलांबाय। दा बुरियाबो बे अबस्था। दा बुरिया फैयै फैनानै थाबायनायाथ' बिनोसै हाखाया, फारसेथिं मेगनाबो दा मोजाङै नुनो मोनला आरो खोमायाबो खोनाया, हर जुलुमनि गेजेराव दङ। दा ओंखायनो आङो गोजान जायगायाव हर थानो थांनो हाया। दा हर थानो हायाब्ला
मोनसे बै सावथुनाव थांलाय फैलाय खालामोब्ला गारिनि फाइनान्सियेल बहुद प्रब्लेम जायो आरो बेखौ दुखिया गोजा प्रडिउसार माहाजोन गैया रावबो गतिके बेयाव एसेल' जोंनो मजुरि होगोन बेखिनिजों आंनो जथेस्थ' नङा थोआ दा ओंखायनो थांनाया सम्भब जायाखै बन्द' जाथ'नाय बायदि जादों खिन्थु आं निजेयैनो गांसे नाटक अर्थात स्क्रिप्ट लिरदों बे लिरनाया जाजोब्बायबो लिरखांजोब्बायबो बे नामखौ दोनदों आं गोजौ जिराद नोंथाङा दाथ' गारामाया जाथारला ओरैनो जास्ट आबौ बावबायसो नामा गोसोआव फैदों खनथारनांगोन नामा एसे सिरि खननानै दिन्थिनो हागोन बै दाख्लै दिरिं दैसायाव जेला नोंसोर दुगैनो थांदोंमोन एला मानो नायख्लिङा नोंसोरो आंखौ नोंसोरनि मेगन खनाजों नायख्लिंजानाया बेसे दुखु मोनस'ना बेसे दाहामोन बेबायदिनो रोजाबोमोन आरो